नै नाय नोंथांमोना लुकखौ नाय बाइकखौ इयाव दोननानैनो सानसेटनि भिउआ बोरै फैदो अबस्था गैया नै गाइस दैबानादो लोमजोबनानै दा माबादि अबस्था जाना दोङो नायलांबाय थादो आं दासो न'निफ्राय ओंखारबोदो होमबा आङो इन्ट्र'खौ होना लानि हे गाइस गुड मर्निं गिबियावनो आंनि टिभि ब्लगखौ गासैखौबो बरायनाय जाबाय नोंथांमोना जुदि आंनि ब्लगखौ नायना मोजां मोनोबा नायलांबाय थादो दा नै आङो जोंनि गामिखौनो बारथ'वाखै दाथ' लोगोफोर गोबां जायगायावनो दैबानफोर जानानै दङ दा नै जोंनियावबो मैया दाख्लैफोर दैया लोमजोबनानै दंमोन जायगाफोरा इ लामाखौ बारनानै थांनो हायामोन दारकुसियाव लागै दा गोबां दुब्लिफोराव माइ गायनायफोरा नस्थ' जालांबाय बा खोथिया फोनायफोरा जाय नैफोर सब बुंसारजोबदोंमोन बेफोर सब लोमजोबदोंमोन दा बोरै जाना दङ आगोलावबा आरो उनाव एकदमबारे पाम्प गैया दारकुसियाव नै गाइस बोरै जाना दोङो फुरा इफोर सब लोमजोबना दोङो दाख्लैथ' गोबां गिदिरमोन इ लामाथिं थांनो नाया नै लामाफोरा गाज्रि जाजोब्बाय दा नै इफोर न'आबो लोमजोबदोंमोन आयौ जि गोथौ गाट्टा दा नाय बेसेबां खस्थ'दो थानो गोनां जादों दै लोमजानानै खायफा न'फोराव संना जानोबो हायाखै मानसिफोरा बा नै इथिंबो आरो इथिं नाय फुरा लोमसावजोबना दोङो लोगोफोरा आं दा बाइकखौ वाश खालामना लानि नायनो फैदोंमोन आं माने दाथ' वाशिं खालामनो हागोन खुलिदों माथो अके गाइस फाइनाली बाइक सुनाया जाबाय ओमफ्राय दा नायलांबाय थादो दिनै मा जायो मा मायो नायलांबाय थाबासो गम मोनगोन दा दारकुसि सकआव लागै थांना लानि ब्रेकआनो अराखै मा जायो बिदि बाइक सुनानै डाइरेक्ट बाइक सलायखाबाथाय ब्रेकआ अरनो नागिरा दिसा एकदम फिस्ला जाना थायोना ब्रेकआ अरनो नागिरा दा बाइकखौ वाश क्लिन खालामनायखाय बरिया नांलायसिगोन सलायना दा नै गाइस इयाव बाइकखौ ग्राफिक्स होगासिनो लुक्सा फैजोबाखै दायो नायनो हागोन नोंथांमोना दा जोङो एसे बेरायना फैनि दायो खोन्थागोन आङो मायाव ग्राफिक्स होनो होदो दे थाथ' लोगोफोर दा बाइकआ जागासिनो ग्राफिक्सखौ होबाय दोङो नै बाला जुबाय माने सानजौफुनि ओंखामबो जाना फैयासै न'आव दा नैबे दखानावनो जोङो रुटि जाना लानाय दोनै रुटिदो निथिं अमा बेदर बाय दोङो बिदि बिथिंनो दा द्रुबावबो दोङो सानैदो जानोसै दा नायलांबाय था लुक्सआथ' दा जायाखैनो बाइकनिया दायो लास्टाव लागै नायबासो नोंथांमोना माबादि लुक्स फैगोन नुगोन स' जानोसै होमबा अमा एमेन मोनसे जाना नायनोसै दा गाइस आंना मोनसे खामानि दङ ATM आव थांनानै फैसा केस दिहुनना लानांगोन आंनाव केस गैला जाना दङ दाख्लैनिफ्रायनो दिहुननो सानदोंमोन खिन्थु दैबान जानानै लामाबो बारनो हाया जाना दंमोन ओमफ्राय नोंथांमोना दायो नायलांबाय थादो बाइकनि लुक्सा बोरै जायो बोरै मायो दा आङो जिबादि मडिफिकेसन खालामनो सानदोंमोन जोंहा बे आदानोनो बानायनो खोन्थाबोखाबाय दा लोगोफोर साननैसोआव गोजानाव थांनाबो भिडिअ खालामनो सानदोंमोन दा नोंथांमोना मा होनो मा जायगायाव थांनांगो एसे कमेन्ट खालामना खोन्थाहरलाय दासान्दिथ' आंनि चेनेलाव जेरावबो थांनाय ब्लग नोंथांमोना नुनो हायाखै दा नोंथांमोना एसे सापर्ट होबानो जाबाय आरो भिडिअखौबो जेसां हायो नोंथांमोना एसे शेयार खालामनानै साबस्क्राइबारखौ थाब बारायना हो थ' आङो थांनो सानगासिनो बे साननैसोआवनो
साडेनलि थांगोन नोंथांमोना नुबाय थागोन जोङो इथिं थांनायदो नागिरजुलि साइड जा माथो खालामनो जायगायानो गैया जेथिंबो थांबाबो नुनाय गोजा गाइस मोसाबावदो एबार बादल बोरसा पानि होननायखौ नायदो एबार सान्दुङा बोरै होलायखो एबार सान्दुंनिबा मा ट्रेन्डिं फैगोन दा जायफोरा सिगांनिफ्रायनो बा गोदोनिफ्रायनो आंनि ब्लगखौ नायो बिथांमोना मोनथिखागो बे साननैसोआव आङो न'आव थांनो सानगासिनो गुवाहाटीयाव थांबाथाय आङो एबार गुवाहाटीनि ब्लग लाबनो नाजागोन बेनिफ्राय बाहेरावबोथ' थांखागोन बे साननैसोआव आङो नोंथांमोना जाय जाय इन्सटाग्राम आंनि टिभि ब्लगखौ फल' खालामाखै नोंथांमोना फल' खालामना ला आरो ओरैबादि जाना दङ नै समायनानो साहा बागानाबो जायफोरा साहा बागान बा खाथियाव गैया बा नुफेराखै बिथांमोनाथ' नैफोरथिं फैबा जोबोर गाहाम मोनगोन आंबो सिगां उन्दैयाव माने फार्स्ट टाइम फैनायाव बा साहा बागान नुबाय बेफोरबायदि जालांलायदोंमोन फार्स्ट टाइम बगामाथि फैनायाव माने नैफोरबादि लामायाबो गाज्रिमोन बेफोरबादि नङामोन दा ओमफ्राय साहा बागानखौ नुनायाव ओरैबादि खुसि जादोंमोन गोबां लोगोफोर दा जोङो नै आइलेण्ड मोनफैबाय ओमफ्राय इथिं जोङो दा फट' बा रिल्स खालामनायदो इथिं नोंथांमोना सानसेटनि भिउ नुनो मोनगोन नै ओरैबादि समायना जाना दङ ओमफ्राय नैथिं बरनदि दैमाया बोहैगासिनो ओइ बेनो आइलेण्डआ बै बेनो ओमफ्राय नै दैमाया माने गिदिर जादोंमोन खोमा दा बेफोरबायदि जाना दङ दैया बोहैलांजोब्बायना इथिं बे दैमाफोरानो बोहैलांनानै जोंनि साइडजा दैबान खालामहैजोबदो दा भिउखौ मोजां नांदो दाबादि समाव फैनानै इभिनिं टाइमाव सानसेटनि भिउ नुनो मोनगोन नोंथांमोना फैयोबाथाय इथिं नै NS BS4 सोदो इयो माने डाइरेक्ट नै टांकियाल' BS6 नि टांकि लगायदो एसे बायना दङमोननो ओमफ्राय गारिया मोजाङैनो दोङो दे आं दहाय माने साउन्ड टाउन नायदोंमोन इथिं ओमफ्राय बिसोरो फट' खेबनो नागिरदों माला गान सान सुस खालामनानै दे कुने कि रिल्स बनाबो नै नाय नोंथांमोना लुकखौ नाय बाइकखौ इयाव दोननानैनो सानसेटनि भिउआ बोरै फैदो गाइस नै नोंथांमोना नायनो हागोन जों दा दारकुसियाव मोनफैफिनबाय बेरायनानै मोनाबाय ओमफ्राय बाइकआबो खामानि सोलिगासिनो दा 50% जाबाय आरो 50% खामानि दंबावो आदा बोरै दा खामानिफोरा जालांगासिनो नै इथिं डिजाइनखौ दिहुनना लादो इयाव दा कम्पिउटाराव दिहुननो आदा मानसिफोरनोलै जि डिजाइन नांगौ दिहुनजोबनो हाखागोन ना दा आंनिखौबो आङो डाइरेक्ट फैनानै आदानो दिहुननो होदोंमोन आदाया दा बेबादिनो खालामगासिनो ओमफ्राय नै नाय नोंथांमोना इयावनिफ्राय इयावनो इखौ दिहुनबाय ओमफ्राय इयावनो दिहुनो नै मिसिना आरो नोंथांमोना जिबादि कालार नांगोन पेपार नांगोन इयाव दंखाजोबोआनो नै दा बाइकआ दिनै बेसे बारायो नायलांबाय था ओमफ्राय नैथिं कुल ब्र' दङ दै बाइकखौ दिनै हिबि खालामना मोजां नांदों हरनि एथायावल' थांगोन दिनै कमप्लिट खालामजोबथारगोन ओमफ्राय इथिं नाय मोर ए दादा হয় দারকুচির হয় বহুত ভাল লাগে মানে ইয়ার সাধারণ লৈ মিলে মোর দোকানত লৈ ও হ'ব দে ইয়াৰ দোকানত আইবি বহুত ভাল ভাল কি কয় পুচকা না কি কয় মিক্সারও বহুত টেস্টি হয় ৰে টেস্টি হয় আজি দোকান খোলা নাই নেকি নাই খোলা দে কালি আনিলো হ'ব দোকানত লৈ আহিবি ব্লগ বনাবি দোকানত বনাবি হ'ব ইমান বনাব পাৰা बाजूचा फ्री दिनकी टेन्सन दा नुकल नोंनि चेनेलाव भिडिअ फैथाराखै दा खानसांनिया चेनेलाव भिडिअ फायथ'नांला दे गाइस खिन्थु माने एसे प्रब्लेम जादों आंनिया माने केमेरायाबो आंनिया हथात हामा जाना होबाय ओमफ्राय मबाइलाबो हथात हामा जाना होबाय बेनिखायनो दा मा बुस्थु लानाया गाहाम जागोन एसे सानबाय थादों आं दा इसोरबो बुंबाय थादों मोजां बुस्थु लाखा होननानै खेबसेयावनो दा नुकुल ब्र'आ भिडिअ लाबोनो हायाखै आरो जोंबो बोरैबा मोनगासिनो दा नोंथांमोना एसे अनहर आरो इमान खस्थ'दो दैलि ब्लग लाबाय हायो इयो ओमफ्राय दा साननैसो वाइट खालामबानो जाबाय ब्र'आ लासै लाना फैनो जुइसि ब्लगखौ लासैनो लाना फैगोन जिखुनु जाया आदायालाय बोरै नांदो ओइ आं रायखांबायसो आंनो बानायना हो इदि होननानै जों दा आरो सता मता इउटुबार ना गामिनि बानायना होआबाबो जाया दा नोंथांमोना एनडिआरआव फैजागोन आरो दा आदाया खोन्थागोन बेसे प्राइस लागोन दायो आङो खोन्थागासिनो नोंथांमोननो दा नैबे ग्राफिक्सखौ इयाव थाबनायदो नै दा फुरा इफोरबायदि जाना दोङो दा 50% जाबाय आरो 50% खामानि दोङो नै इफोर एकवानो जायाखै हेंगारफोरा दा क्रेस गार्डफोरखौबो आं मा खालामगोन दख'ना दोननानै आरो इयाव स्प्रे सारगोन आङो साननैसो उनाव भावना
दा नै गाइस बे खावसेथिं होलायबाय ओइ टांखि मोनसेथिं होखांखाबाय एकदम नै बिसोरो न'आवनो थांद्रायाखै दा बाइकखौ ओरैबादि गादहोबाय आरो मिथिला बिसोर नायमारदों माबायदि ना मिथिया दा ओंखाम जानो लिंबानांसिगोन दोनथ'न बर' थांसय दा गाइस दिनै बाइकआ इनकमप्लिट जाबाय नोंथांमोना नेक्स्ट ब्लगाव नुनो मोनगोन दा बोरैबादि जेरै कन्डिसनाव दङ होननानै नायदो दा एकवानो जायाखै बाइकआ बेनिफ्राय नै उनथिंबो नै अनलि ब्लेकल' खालामना दोनदों ओमफ्राय नैफोरखौबो खालामनो मोनासै नैफोरखौबो खालामनो मोनासै दा लोगोफोर आङो बाइकखौ आदाया जि खालामदोंसै दिनै हरसे आङो आदानो हेगारना गालांसै ना होमबा आदा आङो गाबोनो फैनानै डाइरेक्ट कमप्लिट जाना थानाय आरो पे दा बेसेबां बिल जागोन बेखौ उनाव बुंसिगोन होनबा नेक्स्ट ब्लगाव गाबोननि सायाव खालामजोबनोसै गाबोनो दा नोंथांमोनाबो दारकुसियाव फैनो हागोन एमबिआरआव नोंथांमोना जि गोसोबादि ग्राफिक्स होनो लुबैयो नोंथांमोना फैनानै होनो हागोन ओमफ्राय दा गासैबो थांजोबसिगोन बाय बाय दै बाय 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 सोब दारकुसिनि गोजा दे नुकल बाय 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 दा आंबो थांसै नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरो बाइकखौ बोरै नुदों आरो मायबाफोर बाखि दंबा खिथाहर दे होमबा गाइस बाय बाय बाय